फाइनालि जोंहा दायो मर्निं सेसना जोब्बाय मानसिफोरखौ नायदो आरो ना मर्निं सेसना जोब्बाय आरो दायो ओरैबायदि रोरै मानसि दा बाहेराव नायदो मानसिखौ हयथ' सिङाव मोजां दिन्थिनो हायासै Sedikit dah kan? Yang tatap no. Isyaratkan oleh mitingaya Siwau siri menang hanai Bererunai bayi Lunggo langgan Bezangi bekertabu Suzung siuni buhuma Isyaratkan Ada. Okey. Kamu jam tu lah. Riki gari mansi ini berapa macam berapa? Ada गोबां मानसिफ्रा थांबाय आरो जोंहा नैबेयाव जायफ्रा माने BBC नि डाइनिं डेलिगेटफोरनिया जानाया बेनिफ्राय आरो नैबेथिं मण्डलिनि नैबे मण्डलिनि जायफ्रा बेयाव कुपन लानानै जागोन दे लोगोफोर नायलांबाय था ओरैबायदि होंगो-दोंगो नै लामायाव भिरथार पुरा भिर Sarigiting buhumni gasai zatai michihogan subuhkau Siri menaini Godan jiu जोनोम लादों sedang naik jiu जादों अब्लासो सौहैगोन बै गोजोन रायजोआ सारिगिदिं बुहुमनि जोंना टिमानो सिगां थांगासिनो मिथिहोगोन सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान
그당 나이 dan ise songko songni sing bo ibu lebih sing aro dosa bogen sing 비탕문이 심판만에 능리 박차고 보이니 비탕문아 생는 공문의 소도 어바디메이션 템포라리 로라마 오하승하들 지나가 지나가 젠 그리고 비탕문의 강만이 지금
जोंनि बे आर'जखौ खोनासंनायनि थाखाय नोंखौ हामबाय होनो आफा थारैनो नोंनि गोथार जोंखौ दैदेन आरो नोंनि खामानि मावनायाव जोंखौ हेफाजाब खालाम जों गियालाबानो लाजियालाबानो आफा नोंखौ उनसंनो नोंनि क्रुजखौ बाननानै नोंनि उन थांनो नों हेफाजाब खालामदो गासै आर'ज हामबाय होननानै फोरबो जिसुनि मुङै बिनाय जाबाय आमेन